দেখা পালে ডিঙি চেপি দিব, ভুহা ওলাই খাব, কলজিয়া ওলাই খাব। Socially any politics everywhere. सैबो जेलाव थानाय आरो केस गोनां एनडिबिफोरनिफ्राय प्रमद बर' बिथाङा खर' गंलायनानै आखाइ खबजाबनानै निमाहा बिनांगौ। प्रमद बर' बिथाङा गावनि समखौ दिहुननानै गासैबो जेलाव थानाय इनक्लुडिं रन्जन दैमारि बिथांमोननिफ्राय निमाहा बिनांगौ। मानो होननानै बुङोब्ला बिथाङा रन्जन दैमारिजों लोगोसे जेसेबां जेलाव दङ दिनैसिमहालागै सासेखौ बर'नो हायासै आरो सासेनिबो केसखौ प्रमद बर'आ फोजोबनो हायासै। बिनिखायनो आंनि 5 बोसोर सासन खालावहाय आं नोंथांमोननि केसखौहाय फोजोबनो हायासै आरो नोंथांमोनखौहाय आङो जेलनिफ्राय बख'नो हायासै होननानै गासैबो जेलाव थानाय आरो केस गोनां एनडिबिफोरनिफ्राय प्रमद बर' बिथाङा खर' गंलायनानै आखाइ खबजाबनानै निमाहा बिनांगौ। भिडिअनि फुटेजाव नायनानै बुजिखाबाय फैगौ नैबे सोलिबाय थानाय मे मासनि 11 थारिख गुवाहाटी मिरु जोबथेसालियाव सानसेनि हाबाफारि लानानै बैसागु प्रग्राम लादों। बे समाव गुवाहाटी मिरु जोबथेसालियाव थानाय जायफोर हारिनि थाखाय जाय एक्स एनडिबिफ्रा बोसोर बोसोर गावनि गथ' गथाय गावनि न'खरनि गामिनि रायजो राजा गावनि आंगो लोगोफोरखौ नागारनानै हांमा सुरै सुरै जोबथेसालियाव दं। दा बिथांमोना दान्दिसे सम रंजानो थाखाय बर' हारिया मालाबाबो बैसागु बोथोर फैयोबा रंजायालासेनो थानो हाया, गोसोआ जावरिखाङो। बे समाव गुवाहाटीयाव थानाय जायफोर गुवाहाटी मिरु जोबथेसालियाव जाय एक्स एनडिबिफ्रा हारिनि थाखाय बोसोर बोसोर दं बिथांमोनहा सानसेनि हाबाफारि लानानै नैबे सोलिबाय थानाय 11 थारिख मे मासनि सानसेनि हाबाफारि लादों बैसागु खुंनो थाखाय। बे समाव राकेश ब्रह्म सारा थांनाय बोसोरफ्राव जेरै हेफाजाब मदद हरदों देग्लायबो राकेश ब्रह्म सारा गावनिफ्राय मोजां बुस्थु दैथायहरगोन होननानै खबर हरदों। राकेश ब्रह्म एम सारा गावनि गोसो गोरबोजों जायफोर जोबथेसालियाव दं हारिनि थाखाय बिथांमोननि थाखाय जोबोद गोसो गुदुं जानानै राकेश ब्रह्म सारा थांनाय बोसोरनि प्रग्रामफ्राव राकेश ब्रह्म सारा जेरै हेफाजाब मदद हरदों देग्लायबो हरनो थाखाय राकेश ब्रह्मआ खबर हरदों। दा जोबोद बाख्नायथाव। आरो सोर लिडारफ्रा राकेश ब्रह्म एम सार बायदि सोर खबर हरगोन जायफोर जोबथेसालियाव दं बिथांमोनखौ हेफाजाब मदद हरनो थाखाय राकेश ब्रह्म सारा गावनो खबर दैथायहरदों। बिथांमोनहा 11 थारिखआव बैसागु प्रग्राम खुंदों। बे प्रग्रामाव आं मोजां बुस्थु दैथायहरगोन होननानै खबर हरदों। दा जोंनि बर' हारिनि गेजेराव राकेश ब्रह्मनिफ्राय देरसिन बिबान गोनां दं। दा बिथांमोनहा जेबो खबर हरनाय जाथ'वाखै। बिथांमोनहा खबर मोनोब्ला खबर मोनदोंबा होफैनो हागौ। आरो जायफोर गेदेरमाफ्रा गावनि पकेटनिफ्राय गारनानै गुवाहाटी मिरु जोबथेसालिसिम फैनानै सोर फैगोन आरो लोगोसे जोंनि बर' हारिनि जायफोर देंखोगिरि गान खनगिरि सोर बाहागो लाफैगोन, सोर मोसाखावरिफ्रा बाहागो लाफैगोन। गुवाहाटीयाव थानाय एक्स एनडिबिफ्रा हाजासे रां रुफा गैया। गुवाहाटीयाव थानाय एक्स एनडिबिफ्रा गाव गावनि न'खरखौ थोब्लेट माब्लेट सोलिनानै थायो। दा गुवाहाटी मिरु जोबथेसालियाव थानाय एक्स एनडिबिफोर आरो गुवाहाटीयाव थानाय एक्स एनडिबिफ्रा गोरोबलायनानै जा हायो बे 11 थारिखनि प्रग्रामखौ खुंनो लादों। दा जायफोर गोसो गुदुं बे 11 थारिखनि प्रग्रामाव जायफोर हेफाजाब मदद हरोब्ला
11 थारिखनि सिगां बा 11 थारिखआव फुंनि 8 बाजियाव गुवाहाटी मिरु जोबथेसालिनि लांगोनायाव सफैनांगोन आरो जायफोर गान खनगिरि मोसाखावरि जायफोर फैनो गोसो बिथांमोना गाव गावनि खरस गारनानै जायफोर मोसाखावरि देंखोगिरि बिथांमोना गुवाहाटी मिरु जोबथेसालिनि लांगोनायाव फुंनि 8 बाजियाव फैनानै थाफैयोबा रंजाहोनो थाखाय गोसोखौ गोजोनग्लाय होनो थाखाय जायफोर गोसो गुदुं दं बिथांमोना बाहागो लाफैनो हागोन। जय रंजालि बैसागुनि बे 11 थारिखनि प्रग्रामाव जेरै राकेश ब्रह्म सारा गावनि गोसो गोरबोनिफ्राय मोजां खबर दैथायहरदों आरो सोर गेदेरमाफ्रा बेबायदि मोजां खबर दैथायहरगोन आरो सोर गेदेरमाफ्रा हेफाजाब मदद दैथायहरगोन आरो सोर बाहागो लाफैगोन दिनैसिम जोंनिसिम खबर गैथ'वा आरो जोंहा बर' हारिनि साफ्रोमबो गेदेरमा रायजो राजाफोरखौ आरो साफ्रोमबो मोसाखावरिफोरखौ आरो साफ्रोमबो गान खनगिरिफोरखौ जों हांख्राय हरनो थाखाय जोंहा आखायाव रां रुफा गैया। जायफोर गोसो गुदुं बिथांमोना फैनो हागोन नाथाय गोजान जायगानिफ्राय फैनानै बे प्रग्रामाव नुजाथिफैनो थाखाय उसुबिदा बिनि थाखायनो जोङो हांख्राय हरनाय जायाखै गोजाननि रायजो राजाफोरखौ गुवाहाटीयाव थानाय रायजो राजाफोरखौल' जों हांख्रायनाय जादों आरो गुवाहाटीयाव थानाय जायफोर गेदेरमाफ्रा बाहागो लाफैनो हागोन गान खनगिरि मोसाखावरिफ्रा बाहागो लाफैनो हागोन आरो लोगोसे जोबथारनायाव प्रमद बर' सारखौ बयबो रायो बखियो नाथाय मोजां खामानि मावाखै होननानै बखियो नाथाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं जोबथारनायाव प्रमद बर'आ मानो मोजां खामानि मावदों जायफोर BPF पार्टियाव अलसिया जानानै गावनि बिबानखौ लानानै गावनि बिबानखौ रुजुननानै दंमोन जोबोद अलसिया गासैखौबो बुङाबाबो चन्दन ब्रह्म खाम्फा बरगयारी सार बे गेदेरमाफोरा जोबोद रायजो राजाफोरनि प्रग्रामाव थांनो बायोमोन जोबोद अलसियामोन दा प्रमद बर'आ मोसौ हाल गोदान सिखायनाय बर'नि रावाव बुङो मोसौ सिखायनाय दा प्रमद बर'आ मोजां खामानि मावदों जों बुंनांगोन गुबुन खामानिफोरखौ प्रमद बर' सारा मावनो हायाखैबाबो जायफोर अलसिया बिथांमोनखौ सिखायनो हादों जेरै मोसौ दामब्राखौ हालौनो थाखाय सिखायो थिग प्रमद बर' सारा जायफोर BPF पार्टिनि अलसिया जानानै थानाय गाव गावनि बिबानखौ लानानै रुजुननानै दंमोन दिनैनि समाव जायफोर अलसिया बिबानगिरिफ्रा BPF पार्टिखौ नागारनानै UPPLआव जयेन जाहैदों बिथांमोना जोबोर अलसिया लिडारमोन बे अलसिया लिडारखौ प्रमद बर'आ गोख्रै खालायनो हादों दा बे जोबोद बाख्नायथाव प्रमद बर' सारनि थाखाय जोबोद बाख्नायथाव गुबुन गुबुन खामानिखौ मावनो हायाखैबाबो अलसिया लिडारफोरखौ गोख्रै हाल सिखायनाय मोसौ दामब्राखौ हाल सिखायनाय बायदि प्रमद बर'आ सिखायनो हादों फैबाय थानाय BTC इलेक्शन जों बेयावहाय जोंनिफ्रायबो बाहागो लागोन आरो राजखान्थि हान्जा हिसाबै जोङो डेम'क्रेटिक प्रसेसआव फुल्लि बाहागो लागोन बेबायदिनो बिसायख'थियावबो बाहागो लागोन दायो जोंहा स्ट्राक्चार कमप्लिट जायाखै उन्दै अबस्थायाव दङ जों आसा खालामो फैगौ मास मोनसेनि दानाव स्पेसियेलि बे मे दानावहाय जोङो गासैबो स्ट्राक्चारखौ कमप्लिट खालामनो हागोन
डिस्ट्रिक्ट ब्लक एबा प्राइमारि कमिटि दानायफोरखौ बेनि उनावहाय जोंनि बिसायख'थिनि प्लेनिंखौ जोङो जागायगोन। एलायन्सआव गेलेगोन नामा? बेखौथ' जोङो दासिम जोङो सावरायाखै खिन्थु दिनै बुहुमानो एलायन्सआव सोलिगासिनो दङ एनि पलिटिक्स एभरिवेयर होल वर्ल्डआवनो जोङो एलायन्स नुनो मोनो बेवहाय वी आर अपेन जों अपेन खिन्थु दासिम जोङो बेनि बागै जोंनि केबिनेटआवहाय सावरायथ'वाखै। नैबे बिटिआर सरकारखौ नोंथाङा माबायदि नुहुरदों जिहेतु 5 बोसोर जोङो अलरेडि पार्टी अफ बर'लेण्डआ उनावहाय जोबोद गोजोननाय मोनदों जोंनि हानजानि जा फिल्म बेखौबो जोङो दिनै गिबि खेबनि थाखाय बेयाव बिरहोनाय जाबाय ओमफ्राय गोबां रायजो राजानि मददजों जोंनि दिनैनि हाबाफारिया मोजाङै जाफुंगासिनो मावखुलि बेखेवनायजों लोगोसे जोंहा दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्ट कमिटिबो दानाय जादों सोलिगासिनो जथुम्माया आरो बेजों लोगोसे जोबोद गोजोनथाव गुबुन गुबुन हानजानिफ्राय गुबुन गुबुन ब्लक प्राइमारिफोरनिफ्राय गोबां सुबुंफोर दिनै एपिबि हानजायाव लोगो लाफैदों जइन जाफैदों बेनि थाखाय जों गोजोननाय मोनदों आरो बिथांमोनखौ साबायखर बावो बेबायदिनो गोबां जायगायावबो जोंखौ जायखिनिया दिनैसिम कन्टेक्ट खालामदों मेक्सिमाम जायगानिफ्राय जइन जानोनो एबा हाबनो थाखायनो कन्टेक्ट खालामगासिनो दङ खिन्थु जोङो सम होनो हायाखै जों स्ट्राक्चार बानायनायावहाय एसे बांसिन गोसो होगासिनो दङ जों लासै लासै दिनैनिफ्राय जागायजेनबाय जइनिं प्रग्रामखौ आरो बेबायदिनो जोङो लासै लासै आवगायलांबाय थानोसै। रायजो राजाफोरनिफ्राय माबायदि अनसायनाय मोनदों? रायजो राजाफोरनिफ्राय जों साननायनिख्रुइ माने बांसिन जोङो अनसायनाय मोननो हादों माने मानसिफ्रा जे नेनानैसो दङमोन बेबादि हामजानायखौ जों फोरमायनाय मोनदों बेवहाय जों गोजोननाय मोनदों जों मालाबा सानो जे जों माबायदि आवगायलांनो खिन्थु जेब्ला रायजोनियाव थाङो बा जोङो गुबुन हाबाफारियाव गुबुन जायगायावहाय गुबुन सुबुं लोगो मोनब्लाबो बयखौबो जोङो हामजानाय फोरमायनाय मोनदों बेनिखायनो जों गोजोनदों आरो गोबाङा बुङो जे बे गोबावसो जाबाय सिगाङावनो दानांगौमोन सिगाङावनो खालामनांगौमोन होननानै ओंखाय जोंहा गोजोननाय दङ अफकर्स एनडिएफबिनि बेसाव दानाय बे हानजानि बेयो जों नैथि होननानैसो बुंनांगोन फर्मेलि 1996 एबा 1999 मायथाइयावनो एनडिएफबिआ पिडिएफ होननाय मोनसे हानजा दानानै होदोंमोन जायनिफ्राय गिबि खेबनि थाखाय 9 एमएलए आरो सासे एमपिबो हरनो हादोंमोन स' बेनि उनाव गोबाव सम गेप थाबाय दा जों आसा खालामो एक्स एनडिएफबिफ्रा जि लुबैनाय हास्थायनाय दङ हारिखौ सिबिनायखौ जों बेखौ गोथारै आवगायलांनो हागोन होननानै जोंहा फोथायनाय दङ। ओरैनो एडमिनिस्ट्रेसननि जिथु बेबस्था बेखौ नायोब्ला जों माने एसे उइक जालांनाय बायदि नुदों प्लास जोंहा पलिटिकेल जेब्ला राइट्स दङ हिस्ट्रिकेल जेब्ला जिखिनि जोंहा राइट्स दंमोन बेफोरखौ जोङो खमायलांगासिनो थानाय नुदों आरो जोंहा जि हांमा हांसानि नागिरनाय बर' हारिनि जारिमिनारि आरो सुबुङारि जि मोनथायनि थाखाय बा सिनायथिनि थाखाय जुजिनाय बेनि मोनसे गाबथानो जोङो बिथा मोननायखौबो बेखौ जों दिनै एसे खोमालांनो हमदों बिदि नुदों आरो बे रोखा नुजाजोब्बाय गासैबो बेवहाय जों बेखौ गाबथानो थाखाय जों आवगायबोदों जास्ट माने रैखाथि होनो थाखाय